खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरो चैनलाव गोदानब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गंसे दावबायारिफोरजों बुंफबनाय बास गारिया गंसे ट्राक गारिजों सौग्रावनानै दुखुनांथावै दासिम गासै 18 दावबायारिफोरा जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाथाया झारखंड रायजोनि देवहार जिल्लायाव समबारखालि फुंबिलिनि 4:30 रिंगासोआव गंसे सिलिन्डार गेस लांबाय थानाय गारिजों सौग्रावनानै जादोंमोन। बासआव गासै 32 दावबायारिफोरा दंमोन जाय कानवार यात्रायाव थांगासिनो दंमोन। जाथाया ओरैबायदि गाज्रिमोनदि बासनि सिगांनि गासै बाहागोआ सौग्रावनानै थेर-बेथेर जालांजोबदोंमोन। ट्राफिक डीएसपी लक्ष्मण प्रसादआ फोरमायोदि जाथाय जानाय समाव गासै 9 सुबुंफोरा जायगायावनो जिउ खोमाखाबायमोन। बेनि उनाव गोब्राब जोखोम जानायफोरखौ खाथिनि हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय बीजेपीनि एमपी निशिकान्त दुबे बिथाङा उनाव फोरमायोदि जाथायाव गासै दासिम 18 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय आरो दासिम जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। दासिम आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखा अरनबारिखौ दखल खालामना लानाय सुबुंफोरजों लोगोसे आयेन बेरेखा बांलादेशनिफ्राय फैनाय बांलादेशीफोरखौ होखारनाय खामानिया आसाम सोरखारनि बिथोनाव थाद'आजासे सोलिगासिनो। बेबादिनो मैया आसामनि गलाघाट जिल्लायाव आसामनि दिनैसिमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन इभिक्सन खालामनाया मैयानिफ्राय सोलिहांबाय। बे इभिक्सनखौ मैयानिफ्राय उरियामघाटनि साखाथियाव आसाम नागालेण्ड बर्डारनि रेंमा हाग्रा ओनसोलनिफ्राय इभिक्सनखौ जागायो। खौरांनि बादिब्ला बे अपारेशनाव 2000निबो बांसिन आसाम पुलिसनि जवान आरो 500निबो बांसिन हाग्रा रैखाथि बिफानफोरखौ थिसननाय जादों। बिबानगिरिफोरा होखारनायनि थाखाय 100निबो बांसिन बुलडोजार जावखांग्राफोरखौ थिसननाय जादों। बे अपारेशनाव गासै गं 12 गामिफोरखौ होखारनाय जागोन जेराव गं 2648 नखरफोर दं जायफोरा आयेन बेरेखा फरेस्ट ओनसोलफोरखौ दखल खालामना थागासिनोमोन। इभिक्सन खालामजानाय गामिफोरनि मुंफोरा जाबाय सनारी बिल, 2 नं पिठाघाट, 2 नं दायालपुर, 3 नं दायालपुर, दालान पथार, खेरवारी, विद्यापुर बाजार, 2 नं माधुपुर, आनन्दपुर, राजापुखुरी आरो गिलाजान। खौरांनि बादिब्ला आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय रैखाथि बिफानफोरखौ लिंहरनाय जादों आरो गोबां पुलिस अफिसार जेरै एडिशनेल एसपी, डीएसपी आरो एसिस्टेन्ट कमिशनार बिथांमोनखौबो अपारेशनखौ मोजाङै सालायलांनो थाखाय थिसननाय जादों होनना खौरां मोन्दों। इभिक्सन खालामग्रा बिबानगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे इभिक्सनखौ आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलखौ दखल खालामना न' लुना थानानै हाग्रा ओनसोलखौ गुबुंले खालामनाय, जिब-जुनार थाग्रा जायगा आरो मिथिंगाखौ खहा खालामनायनि थाखाय इभिक्सनखौ खालामनाय जादों होनना बिबानगिरिफोरा फोरमायो। बीटीसी बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो। बे समावनो गासै बर' रायजो राजाफोरा बर'नि मोननै गोख्रों राजखान्थि हानजा BPF आरो UPPL खौ खौसे जाजानो थाखाय रायजो राजाफोरा खावलायबाय थानाय आरो लुगैनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायावनो आथिखालनि BTR नि मावफुं सोद्रोमा EM सायखं बसुमतारी बिथाङा खौसेथिनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि खौसेथिखौ बोराय-बुरै, सेंग्रा-सिख्ला गासै बर' रायजो राजाफोरानो लुगैयो मानोना बर' हारिया जोबोद खम। बेबादियाव खौसे जाना राजखान्थि खालामोब्ला बेयो मोजां, नाथाय खौसेथिनि मुङाव स्ल'गानल' जानानै थायोब्ला बेयो जेबो ओंथि जानाय नङा। BTCनि बारग'गाय हाग्रामा महिलारी बिथाङा BTCनि मोजांनि थाखाय साननानै खौसे जायोब्ला जों बरायो होनना UPPL नि दैदेनगिरि EM सायखं बसुमतारी बिथाङा फोरमायो। दासान्दि दैज्लां बोथोरनि समाव जुदि नोंथांमोननि नखराव उन्दै गथ'फोर दंब्ला सांग्रां जा। जनाइनि नाहर बरगुलियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बोरसि बोननो थांनायाव हाखराव गोग्लैनानै 2 गथ'आ जिउ खोमानांगौ जायो। जनाइ नाहर बरगुलि गामिनि दिपेन दलेनि फिसाजो 10 बोसोर बैसोनि दकुन दले आरो पबित्र मिलिनि 8 बोसोर बैसोनि कनकलता मेलिखौ मैया बोरसिजों ना बोननो थांनायाव नाथाय सानैबो गथ'फोरा मोनाबिलि समसिम न' फैफिनैयाव नागिरै नागिरै मोनानि 5 बाजिसोआव हाखराव दैयाव गोजावना थानाय थासारियाव
मोननाय जायो। लोगो लोगो उन्दै गथ' सानैखौ जनाय देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होनना फोसावो। जाथायनि सायाव बोरसि बोनो थांनायाव हाखराव फिस्लायना गोग्लैना बे जाथाया जादों होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायो। खौरांनि बादिब्ला आरोबाव सासे गुबुन गथ'बो बिसोरजों दंफाबावोमोन। बे गथ'आ जाथायनि बागै खोन्थानायाव जाथाय जानाय जायगायाव थांनानै गथ' सानैखौ नायहोनायाव हाखराव गोग्लैना थानाय थासारियाव बोखांनो हानाय जायो। नाथाय दुखुनांथावै बिसोरो जिउ खोमानो गोनां जायो। जम्मु काश्मीरनि पहलगामाव भारतनि सा 26 सुबुंफोरखौ दुखुनांथावै खास्रि बिस्रि धोरोम सायख'ना गावथारग्रा उदखारिफोरखौ इन्डियान आर्मिया गावथारनो हाबाय। बे खौरांखौ भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा रोखा खालामना होयो। इन्डियान आर्मि CRPF आरो जम्मु काश्मीर पुलिसनि मददजों दैदेनजानाय अपारेशन महादेवनि गेजेरजों बिसोर 3 उदखारिफोरखौ बुथारनो हानाय जायो। अमित शाह बिथाङा फोरमायोदि बिसोर 3 उदखारिफोरा A ग्रेडनि उदखारिमोन जाय NIA नि नायबिजिरनायनि सिङाव दंमोन। जाय उदखारिफोरा पाकिस्तानजों दैदेनजानाय लाक्सारि ताइबा उदखारि हानजाजों सोमोन्दो गोनां उदखारिफोरमोन। बिसोर 3 उदखारिफोरा पहलगाम गाग्लोबनायाव थोंजोङै सोमोन्दो दंमोन, जाय जाथायाव 26 सुबुंफोरखौ दुखुनांथावै गावथारदोंमोन। अपारेशन महादेवनि गेजेरजों जम्मु काश्मीरनि गोथौ हाग्रायाव थाखुमाना थानाय थासारियाव स्रियै खौरां मोनखोमानायाव बिसोर उदखारिफोरखौ इन्डियान आर्मिया गावथारनो हायो। नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा उदखारिफोरनि पाकिस्ताननि भटार ID आरो माखासे फोरमानलाइनि गेजेरजों पहलगाम गाग्लोबग्राफोरा बिसोरनोमोन होनना अमित शाह बिथाङा फोरमान खालामना होयो। भारतनि गासै सा-सानजा ओनसोलफोरजों लोगोसे आसाम आरो बड'लेण्ड ओनसोलनि थाखायबो मोनसे जिंगासिनांगौ जानानै फैदों। मानोना चाइना हादरा तिब्बताव बानायगासिनो बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन दै दोनथुमग्रा डेम, जायखौ वाटार बम एबा दैनि बमा मुंजोंबो मोनथिनाय जायो। चाइनाया तिब्बतनि मेडक ओनसोलाव ब्रह्मपुत्र दैमायाव मेगा हाइड्र पावार डेम बानायगासिनो, जाय अरुणाचल प्रदेशनिफ्राय 30 किल'मिटार जानथायाव दं। बे डेमआ 2033 मायथाइयाव कमप्लिट जाहैगोन आरो बोसोरफ्रोमबो 300 बिलियन किल'वाट मोब्लिब दिहुननाय जागोन, जायनि थाखाय चाइनाया डेम बानायनायाव $167 बिलियन इनभेस्ट खालामनाय जादों। बे प्रजेक्टआ भारतनि थाखाय जोबोद जिंगासिनांगौ जानानै फैदों, मानोना ब्रह्मपुत्र दैमाजों भारतनि सा-सानजा ओनसोल आरो बांलादेश हादोरा सोनारो। जुदि चाइना हादोरनि बे डेमआ कमप्लिट जायोब्ला आसामजों लोगोसे गासै सा-सानजा ओनसोलनि आबादारिफोरा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानो हागौ। बेनिखायनो भारत सोरखारा चाइनानि सोरखारखौ ब्रह्मपुत्रजों सोनारनाय हादरफोरखौ एसे नोजोर होनो थाखाय खावलायदों। बे डेमनि सायाव अरुणाचल प्रदेशनि CM पेमा खांडू बिथाङा बेखौ चाइनानि वाटार बम एबा दैनि बमा होनना फोरमायो, जायखौ भारतनि बेरेखा चाइनाया बाहायनो हागौ। बेखौ काउन्टार खालामनो थाखाय भारत सोरखाराबो चाइनानि हरखाब दै हगारनायखौ होबथानो डेम बानायनो साखाफारा जादों होनना खौरां मोनदों। जाय समाव गासै आसामाव इभिक्सन खालामनाय दावराव, बे समावनो रायजर दलनि MLA अखिल गगৈ बिथाङा आसाम सोरखार आरो CM हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बेरेखा माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिथाङा जानो गोनां BTC बिसायख'थिनि सायावबो माखासे गोख्रों बाथ्राफोर बुङो। बिथाङा बुङोदि आसाम सोरखारा आदानि, आम्बानी, रामदेव आरो टाटा बायदि गिदिर गिदिर कम्पानिफोरनो हाखौ हगारना होनो थाखायसो इभिक्सन खालामदों होनना MLA अखिल गगৈ बिथाङा बुङो। गुबुन हादरनि सुबुंफोर जेरै बांलादेशीफोरनि अनगायै रावबो आसामनि थागिबिफोरखौ इभिक्सन खालामनो नाङा आरो जुदि खालामोब्लाबो इभिक्सननि सिगां थानाय जायगानि सुबिदा खालामग्रोना होनांगौ होनना अखिल गगৈ बिथाङा दाबि खालामो। मुस्लिमफोरनि न'खौ सिफायनानै हिन्दुफोरनि भट मोननो थाखाय आसाम सोरखारा इभिक्सनखौ खालामदों होनना अखिल गगৈ बिथाङा फोरमायो। लोगोसे बिथां अखिल गगैआ फैबाय थानाय जानो गोनां BTC बिसायख'थिखौ लानानै बुङोदि जुदि BPF आरो UPPLआ ज' जानानै सोरखार बानायोब्ला अखिल गगैनि रायजर दलआ BTC बिसायख'थियाव जेबो बाहागो लानाय नङा आरो UPPL आरो BPFखौ मदद खालामगोन। नाथाय BPF आरो UPPLआ बर'फोरनि हा, राव आरो राजखान्थि मोनथायखौ रैखाथि खालामनांगोन होनना अखिल गगै बिथाङा बुङो। मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथाव जाथाय। सासे 17 बोसोर बैसोनि आइजोखौ सानै दुथां सुबुंफोरा जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया त्रिपुरानि कवाइ जिल्लायाव समबारखालिनि हरनि समाव जेब्ला हिन्जावसाया ग्रसारि गलायाव थांदोंमोन अब्ला जादोंमोन।
जाथायनि बागै खौरांनि बादिब्ला हिनजावसाया सोनाब मुस्लिम पारानि गलायाव थांगासिनोमोन। बे समावनो लामायाव सानै दुथां सुबुंफोरा बिखौ किडनेप खालामना दिखांना लांदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि सायाव सासे दायनिगिरि आन्दार मियाखौ पुलिसा खायो आरो गुबुन सासे दायनिगिरि हिरान मियाया खारखोमाना दं होनना खौरां मोन्दों। पुलिसा बिखौ नागिरनाया सोलिगासिनो। पुलिस बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला जेब्ला हिनजावसाया रानसिखावदोंमोन अब्ला बे समावनो जायगानि सानैसो सुबुंफोरा सहैदोंमोन आरो सानैबो दायनिगिरिया खारखोमालांबायमोन, नाथाय सासेखौ हमनो हानाय जायो। दायनिगिरिनि बेरेखा पुलिस स्टेशनाव एफआइआर थिसननाय जाबाय। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआरआव हानि पाट्टा एबा फोरमान बिलाइखौ राननाय खामानिया सोलिगासिनो। थिग बेबायदिनो चिरां जिल्लानि बिजनी सिङाव थानाय 7 नं गोजोनपुरियाव बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीनि नुजाथिनायाव बिजनीनि साहा हाग्रा सेर सेर थानाय ओनसोलनि 750 नखरनि सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होयो। हाबाफारियाव इएम धनन्जय बसुमतारी बिथांजों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। रायजोआव सानफा एफा गरमा बांलांनायखौ नोजोर होनानै कामरुप मेट्र' जिल्लायाव सिगां समाव फरायसालिफोरनि समखौ सोलाय सोल' खालामना होदोंमोन। बेबादिनो सिगांनि थिखानाय समनिख्रुइ हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलनि समखौ 30 मिनिट बारायना होनाय जाबाय। लवार प्राइमारि एबा एलपि आरो मिडल इंलिश एबा एमइनि समखौ सिगांनि बादिनो दोनथ'नाय जाबाय। थि खालामनाय समफोरा जाबाय एलपिनिया 7 रिंगा 30 निफ्राय 11 रिंगा 30 सिम, एमइनिया 7 रिंगा 30 निफ्राय 12 बाजिसिम, हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलनिखौ 30 मिनिट बारायना होनाय जाबाय। मख'जाथावदि बे नियमखौ कामरुप मेट्र' जिल्लायाव 1 आगस्तनिफ्राय लागू खालामनाय जागोन। बिटिसिनि फिसारि बिफाना फालांगिरि मावग्रा बिथांमोननो साइकेल राननानै होदों। बाक्सा जिल्ला 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खख्लाबारि बिसिडिसिनि गाहाय मावख'आव खख्लाबारि लाइमोन गावखं इउपिपिएलनि बानजायनायाव गासै सा 25 मुलाम्फागिरिफोरनो गं 25 साइकेल राननानै होयो। बे हाबाफारियाव खख्लाबारि बियाबनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै साइकेलखौ राननानै होयो। सासे बर' रान्दि आइजोखौ गोदै गोदै रावजों फुस्लायनानै सोमोन्दो लाखिनानै एसटी जसेफ पाब्लिक स्कुल सिबिएसइनि फादार जुबि साकालाकाया रान्दि आइजोनि हाखौ सेना लानो नाजानायनि सायाव रान्दि आइजोआ अजद दैखांदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मादालबारि गामिनि थागिबि अनालि बर' मुंनि सासे रान्दि आइजोनि हाखौ सिम जसेफ पाब्लिक स्कुलनि फादार जुबि साकालाकाया गावनि मुङाव खालामना लानो नाजानायनि सायाव अनालि बर' मुंनि आइजोआ अजद दैखांदों। अनालि बर'आ बायहाटा सारियालिनि साखाथियाव थानाय एसटी जसेफ पाब्लिक स्कुलाव 4थि थाखोआव खामानि मावो। बेयावनो एसटी जसेफ पाब्लिक स्कुलनि फादार जुबि साकालाकाया अनालि बर'जों गोदै गोदै बुंनानै बायदि बायदि सोमोन्दो लाखिनानै उनाव हुमखि होनानै अनालि बर'नि हाखौ जेबो उदिस होआब्लानो सागान लानानै सिरि सिरियै गावनि मुङाव खालामनो नाजादोंमोन आरो स्कुलनि साख्रिनिफ्राय होखारनो आरो मोननो गोनां रांखौ होआब्लानो बुनानै होखारनायनि अनालि बर'आ अजद दैखाङो। दायो हानि बिगुमा अनालि बर'आ आयेननि बेरेखा राहा लानो थाखाय केस होनाय जाबाय। फादार जुबि साकालाकानि बेरेखायै आसामनि गिबि मन्त्रि आरो बिटिआरनि गाहाय प्रमाद बर'निसिम न्याय मोननांगौनि थाखाय अनालि बर'आ खावलायहरो। जेसेबांनो बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो, थिग बेबायदिनो गासै दोलोफोरा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय थाद'नाय गैयै खामानि मावनायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबायदिनो हरिसिंगा ब्लकआव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय 100निबो बांसिन मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैयो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो। लकसभानि अपारेशन सिन्दुरनि सायाव जालायनाय दान्थे बिदान्थे एबा डिबेटनि गेजेरावनो आसामनि कंग्रेस दोलोनि एमपि गौरव गगৈ बिथांखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गौरव गगৈखौ थोंजोङै सोंथि खालामोदि नोंथाङा गोबां खेब पाकिस्तानाव थांबाय, नाथाय माब्लाबा बर्डाराव थांफेरदोंना? जोंनि जवान बिथांमोना 43 डिग्री सेल्सियास दुंथायाव जोंखौ रैखाथि खालामगासिनो होनना गौरव गगৈखौ अमित शाह बिथाङा सोंखारियो। बेनि अनगायैबो आसामनि बिजेपिनि
आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङाबो गौरव गगৈखौ 19 बार पाकिस्तानाव थांनायनि अजद दैखाङो। लोगोसे दिलीप शइकियाया फोरमायोदि गौरव गगৈनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानायखौ नायबिजिरनो थाखाय आसाम सोरखारा स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम बानायदों, जाय 10 सेप्तेम्बरहालागै रिपर्टखौ दिहुननाय जागोन। दिलीप शइकिया बिथाङा फोरमायोदि गौरव गगৈनि बिबुंथिया पाकिस्ताननि मिडियायाव भाइरेल जादोंमोन, जाय भारतनि बेरेखा बाथ्रा बुंनायनि थाखाय पाकिस्तान मिडियाया गौरव गगৈखौ हिरो बुंदोंमोन होनना दिलीप शइकिया बिथाङा सोंखारियो। बेबादि नखर मन्थ्रिनि गौरव गगৈखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानायखौ लानानै गाग्लोबनायाव गौरव गगৈ बिथाङा फिननाय होना बुङोदि आं पाकिस्तानाव नरेन्द्र मदिनि पाकिस्तान दावबायनायनि सिगां थांदोंमोन। पहलगाम गाग्लोबनायनि दायखौ नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा लानो गिनानै बिखौ राजखान्थि खालामगासिनो होनना अमित शाह बिथांखौ गौरव गगৈ बिथाङा फिननाय होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। फाइनालि नोंथांमोननिसिम मोनसे सोंथि, दासान्दि भारतनि हादोरगिरिनि मुङा मा? नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। अपसन ए आव दं नरेन्द्र मदि, अपसन बि आव दं राजनाथ सिंह, अपसन सि आव दं अमित शाह, अपसन डि आव दं द्रौपदी मुर्मु। नोंथांमोना थार फिननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। थार फिननायखौ हार्ट हरनाय जागोन।